माहारिबाद बर'नि हारि थांनाय थैनायनि जि सोंथिफोरखौ लानानै खामानि मावनाया बिखा बिख्लो थै मोदोम हाबजोबनानै दङ। दा बेवहाय राजखान्थियाव फैनाय लोगो लोगोनो इन्डियानि डेम'क्रेटिक सिस्टेमा माबायदि थिनो बेबायदि खामानि मावनो गोनां जायो। दा बेवहाय निस्सय आं मोनसे स्ट्रागल खालामनो गोनां जादों आरो बेथ' सानसेयैनो जानानै फैया। उनाव आंखौ लानानै मेगन खानानै गारियाव सोनानै लानानै थाङो। ओमफ्राय 10 days 10 सान मेगन खानानै दोनदों आंखौ। पार्सनेल लाइफनि हिस्ट्रिखौ नायदो। मालाबा नोंथाङा हयथ' मोजां मावदों, मालाबा गाज्रि मावदों। हिस्ट्रि इज हिस्ट्रि। हिस्ट्रिखौ लानानै नोंथाङा फिउचारखौ थिक खालामनो हाया। मोनसेल' खालामनो हायो। आङो थांनाय समाव गोरोन्थि मावबाय, दा मावला। जोंहा गासै 11 फिसाफोरजों आफानि मुङा रेभारेन्ड स्टिफेन दैमारी, बिथाङा गैलिया, आरो आइयाबो रुंसारि जालांबाय, मुस्रि माथरालि दैमारी। जोंहा 7 जन आदा आरो जों 4 बिब' बिनानावफोर। स' आं 11 नम्बर जोबथानाय खांजोबनाय फिसा न'खरनि। आंनि उन्दै समनि गुदि फरायसालिया आं गामियावनो फरायदोंमोन, नदला खासिबारियावनो, जेराव आंनि 2 नम्बर आदाया फोरोंगिरिमोन। बेनि उनावहाय एम इ स्कुलनिफ्राय आं तेजपुर मिसन हस्टेलाव थायो। बेनि उनाव हाई स्कुलनिफ्राय गभर्नमेन्ट हाई स्कुलाव फरायो। बेनिफ्राय कलेज आं शिलं मेघालयानि लेडिकेन कलेजाव फरायदोंमोन। ओमफ्राय मुलुगसोलोंसालि हिसाबै आं गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनिफ्राय असमिया लिटारेचार बिफानाव आङो MA खालामनानै ओंखारदों। गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय। एबसुनि गोरोन्थिखौ ओरैबायदि जावो, माने खदालजों जावलाय, JCBजों जावलाय, एबसुनि गोरोन्थि बरननायाव ओरैबायदि बेस्थ'। हरास बिखौ बरननानै जोंहा जाथिया मा लाब जागोन? थांनाय समाव गोरोन्थि मावबाय, दा मावला। जुदि बै समाव बड'फानि डिसिसन, गंगाधर रामसियारिनि डिसिसनखौ लाना जुदि प्रमद बर'खौ सोङोबा, जेनाखि खैलाजुलियाव हेलिकप्टारजों थांलायलायनानै बर' रायजो राजानिफ्राय BJPआव भट होनो थाखाय बिथाङा भट बिनो थांदों। दिनै दिपेन बर' बिथांखौ आं सोंगोन, नोंथाङा BJPनि एजेन्ट ना दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट? इउ दिपेन बर', whether you are the president of ABSU or you are the agent of BJP. दिनै नोंथाङा मुखायाव नोंथाङा जार्सिखौ गानदों एबसुनि प्रेसिडेन्ट, आरो नोंथाङा खामानि मावगासिनो दं BJPनि एजेन्ट हिसाबै। नोंथाङा बे समावहाय नोंथांनि बबे इनकाम सर्सजों नोंथाङा हेलिकप्टार गाखोनो हानाय गोहो बोरै मोनखो? एक मत एक सिन्ताजों हारिनि सार्थआव, इसु आरो एजेन्डानि सार्थआव खामानि मावदों। बाथ्राया बेबायदिनो, आरो बेखायनो देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम रायजो राजानि समर्थन, रायजो राजानि खोथा, रायजो राजानि अपिनियना फैदों। आरो एबसुआ भारत सरकार, भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों जि मोनसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे कमिटमेन्टआव दङ, आरो बे कमिटमेन्टनि ट्रास्टखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो फार्दार एकर्डआ जुदि इमप्लिमेन्ट जानांगौब्ला, हा होनांगौब्ला, सिमा बारायनांगौब्ला, जौगानायनि खामानि मावनांगौब्ला, जोङो थांनाय समाव बाजपेयी आरो आडवाणीखौ जेरैबायदि जोङो मदद होबोदोंमोन, बे बारावबो नैबे सनितपुर लकसभानि सिङाव बिथांमोननि NDAनि जि बिजाथि रन्जित दत्त बिथांमोननो बर' रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै जानजि खाफ्रादों, आरो एबसुआ बेखौ वेलकाम खालामदों। তেওঁলোকে ঘৰে ঘৰে অৰুণোদয় পাব। হ'ব, মই ঘোষ কি পাম? ইহঁতি কৈ আছে মই ভোট পাম। ভোটটোতো আপোনালোকে মোদীজীক দিব, কিন্তু মই যেতিয়া ইয়াত আকৌ আহিম, তেতিয়া মোক মহিলাসকলে অৰুণোদয় পোৱাৰ পিছত পিঠা খুৱাব লাগিব। হ'বনে নাই? ইয়াতে বহুত মই গোৰ্খা মহিলাক দেখিছোঁ, চেল পিঠা খুৱাব, আৰু বাকী চব যি পিঠা আছে চব খুৱাব লাগিব। হ'বনে নাই? এতিয়া অৰুণোদয় হৈ গ'ল, ৰেচন কাৰ্ড হৈ গ'ল, ল'ৰা ছোৱালীৰ চাকৰি হৈ গ'ল। বহুত ল'ৰাৰ কাৰণে মই এটা নতুন আঁচনিৰ কথা ক'ব খুজিছোঁ। ল'ৰাসকলে
আমাৰ বহুত ল'ৰা ছোৱালীয়ে এটা আঁচনিৰ বিষয়ে নাজানে এই আঁচনিটোৰ কথা মই ক'ব খুজিছোঁ বিশেষকৈ বুলেট পাৰ্টিক ঠিক আছে যিসকল ল'ৰা ছোৱালীয়ে চাকৰি পায় তো ভাল যিসকলে চাকৰি নাপায় তেওঁলোকৰ কাৰণে আমি এটা আঁচনি ওলাইছোঁ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনি এই আঁচনিটোৰ অধীনত আমি চাকৰি নোপোৱা কিন্তু ব্যৱসায় কৰিব খোজা ল'ৰা ছোৱালীবিলাকক আমি 2 লাখ টকাকৈ আমি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ এইবাৰ 1 লাখ ল'ৰা ছোৱালী এপ্লাই কৰিছে এই 1 লাখৰ লগত ইয়াত যিসকলে আঁচনিটোৰ বিষয়ে নাজানে অহাবাৰ তেওঁলোকেও এপ্লাই কৰিব 2 লাখৰ 1 লাখ টকা ঘূৰাই দিব নালাগে আৰু 1 লাখ টকা 5 বছৰ পিছত মাহত 2000 টকা কৰি ঘূৰাই দিব লাগিব সেইটো 5 বছৰ পিছত এতিয়া নহয় অৰ্থাৎ চাকৰিও আছে আৰু বুলেট পাৰ্টিৰ বাবে ব্যৱস্থাও আছে ঠিক আছে এতিয়া নতুনকৈ আমি এটা আঁচনি আনিছোঁ কংগ্ৰেছে খুব বেয়া পাইছে মোক फैनानै वुमेन पुलिस लायालासिनो आंनि न'आव फैनानै सासे आइजोखौ आखाइ होनो मोना बेफोरखौथ' जोंनि मानसिया मिन्थिया गामि सिङाव थानाया स' बेफोरनि सायाव जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय जों स्टार्ट खालामो आरो स्पेशली बे मुभमेन्ट पिरियडआव खोलोब आं बुंनाय बादि साहित्य सभानि दैदेननायाव स्क्रिप्टनि फरायसा आफादनि दैदेननायाव एनडिएफबिनि दैदेननायाव खोलोब जोंहा मुभमेन्ट जाबोगासिनो बेवहाय जों बायदिसिना खैफोद आफोदनि मोगा मोगि जानो गोनांदों जाबोगासिनो स' बेफोराव जोङो लोगोसे गसंनो आरो लोगोसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बेखौ 1992 मायथाइनि 3 अक्ट'बर खालि दानाय जादोंमोन आच्छा बेनिफ्राय नोंथाङा बे हारि थामोन्थानि बिथिङावनो गोबांथार माने खस्थ' खालामनांदों जेरै नोंथाङा हर गेजेरावनो पुलिसजों लायजानायबो जाथाय दङ बे माबोरै जादोंमोन बेयो बर' वुमेन जास्टिस फर्मखौ दाखांनायनि मास मोनब्रैनि उनावनो जों 3 अक्ट'बराव दाबाय 92आव बेनिफ्राय जोंनि मेन कन्वेन्शना 93 एबा 1993नि 19th and 20th फेब्रुवारियाव जादोंमोन उदालगुरियाव बिराद गिदिरहै कन्वेन्शन खुंदों बेयाव आंखौ आफादगिरि होदों बिनि सिगाङाव आङो स्पोक्स पार्सनसोमोन बर' वुमेन जास्टिस फर्मनि दाजेननायाव आफादगिरिया पुतुमाय दैमारि सासे उदालगुरिनिनो बिथांमोन जेनेरेल सेक्रेटारिया रुंसारि मुंख्लं गुलापी बसुमतारीमोन गेदेमा आइजो गुलापी बसुमतारी बेनिफ्राय बे फार्स्ट कन्वेन्शनाव आंखौ प्रेसिडेन्ट होयो बिनि 1 मासनि उनावनो दानसेनि उनावनो आंखौ आसाम सरकारा खावनानै लाङो माबा किडनेप केस इनफेक्ट किडनेप बाय द आसाम पुलिसा आंखौ खावनानै लाङो हर गेजेराव आंखौल' नङा आंखौ आरो आंनि आदा गिदिर सासे आरो हाजों एसे सोमोन्दो दङ होननानै बे सोरमोन नोंनि फिल्म डिरेक्टर जन्स महलिया आरो बिनि माइनर फिसाला एखे समावनो गुबुन जायगानिफ्राय जोंखौ खावो ओमफ्राय आंखौ बिदिनो हर गेजेराव फैनानै दर बुफैयो ओमफ्राय आननन सिनायै मानसिनि माथो खोनानायलाय आं खेवाखैमोन थ' बिसोर माबा लाइजाम दङ नोंहा जाबाय एसेबां हर गेजेरावथ' लाइजाम दंब्ला दरनि सिंथिं होना गालांबाय आं ओमफ्राय उनाव बेखौबो खालामाखिसै जोंनि गोजौआव थानाय गोजौ थालाव थानाय बर' न'खरसे दंमोन बिसोरखौ लानानै फैनानै बिसोर थारमाने सोरबा बे गुथै माबायावहाय क्वार्टार बे एक्चुअलि मोनसे माबामोन बिल्डिं 3 स्ट'रि बिल्डिंमोन थ' बेयाव बर' फेमिलि दं ना मानियाव बेखौ सोरबा खोन्थाबाय बिसोरनो स' सिगां बेयावनो थांनानै आंखौ नागिरहैदों ओमफ्राय जोंथ' बेफोरखौ मिन्थिया उनाव बे मानसिखौनो बिनि माथो खोनाब्ला गेवना माबा दरखौ खेवगोन खोमा होनना बेखौ लानानै फैबाय ओमफ्राय आंखौ गाबज्रिदों बेयाव आं एटलिस्ट सोरबा गाज्रि मानसि फैदोंब्लाबो आंखौ सिनायनाय मानसियाथ' साखि थागोन बिदि साननानै आं बिनि रावखौ खोनानाय लोगो आं दरखौ खेवना होदों स' बिसोरो बाय फर्स आंनि रुमाव हाबनानैहाय
न' सार्च खालामबाय नागिरबाय जेबो गैया मोनाखिसै उनाव आंखौ लानानै मेगन खानानै गारियाव सोनानै लानानै थाङो ओमफ्राय 10 days 10 सान मेगन खानानै दोनदों आंखौ 10 सान मेगन खादों बेनिफ्राय जानाय लोंनाय समावबो खेवना होआ नों बाथरुमाव थां जेराव थां खेवनानै होआ जानायाव आखाइखौ हमनानै दाल बहा दं सब्जि बहा दं ओंखाम बहा दं गावसोर दांनाय दांनाय होयो जानो होयो बिदिहाय आं कमप्लिटलि डार्कआवमोन जे मानो लांदों मा बेखौ आं जेबो हमनो हायाखै फार्स्ट 10 days आवहाय स' इन द मिन टाइम अबयसे बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि जालांबाय सोरखारहा जे आदामोनखौ आंखौथ' दाबसेयाव आसाम रिजार्भ पुलिसनि गेस्ट हाउसाव दोनदोंमोन आंखौ उनाव आं मिन्थिबाय लास्टथिंजाय जेब्ला बिनिफ्राय आंखौ लानानै फैयो नङा माबायावहाय फासि बाजारनि एपि रडनि जितु आसाम पुलिसनि रिजार्भ माबा पुलिस रिजार्भ गेस्ट हाउस उनावहाय 10 दिननि उनाव काहिलिपारायाव लांदों सुहासिनी गेस्ट हाउसाव स' गुट्टे आसाम हुलस्ट्रु जाबाय दावराव जाजोब्बाय सोरबा हाथियार लानाय संगठना बै समसिम हौवा मानसिसो खावोमोन हिनजाव मानसिथ' खावाखै दिन बिदि खावफेराखै स' चिफ मिनिस्टारसिम थांबाय चिफ मिनिस्टारा बे समाव नङा रुंसारि हितेश्वर शइकिया थांमोन स' बिथाङा टिभि माने एपिल खालामबाय दूरदर्शनाव बुंबाय जे जाय दुथांफ्रा लाना थांदों हगारना होनांगौ गुट्टे आसामल' नङा सारा सा सानजा होल इन्डिया दावराव जाबाय जे बेबायदि हरसेयावनो सासे हिनजावखौ लादेरनानै साब्रै मानसि किडनेप जादों बेनिफ्राय बे समावनो माने डेइलि निउज पेपार फरायनायफ्राबो मानसिफ्रा बिराद बांबाय सोरांबानो मा खबर ओंखारगोन दिनै बेखौ लानानै बयबो नेनानै थायोना बिदिहाय बेनिफ्राय 6 दिननि उनाव आदामोनखौ जराबाद एरियानि गुवाहाटीनि बे खानापारा एरियानि जराबादनि पुलिस स्टेशनाव दोनदोंमोननो थ' सानसेखालि बिसोरखौहाय पानबाजार थानायाव लाबोनो होननानै गारियाव लाबोदों बे समाव बिसोरखौ मेगन खायालासिनो लाबोदों ओमफ्राय लाबोनायाव बे थानायाव दोननायाव पानबाजार थानाव मोनफैबाय थ' जन्स महलिया आदानि सासे बिबागिना बे खाथियावनो पिसिअ दखान होयो थ' पानबाजारनि थानानि असिया मिन्थिया जे बै जे खावजानाय हुलुस्रु जाबाय थानाय निउजाव ओंखारबाय थानाया जे बिसोरनो बेखौ हमनो हायाखिसै मिथियाखिसै स' बे होनबायनो पायजामाल' गानना दं शार्टबो गैया ज' माने हराव जेरै दंमोन बिदिनो बानियानजों लानानै फैदों स' बेयो होनबाय आं कागज गांसे मोनगोन नामा थ' असिया होनदोंनो बिदिथ' ब्लेंक पेपार गैया माने आनइउज्ड एनभेलप गांसे दंमोन बेखौनो होबाय थ' बेयावनो बियो बे बिबागिननो लाइजाम गांसे लिरनानै हरबाय बिसोर बै जराबाद थानाव थानायाव टिभियाव खोनाबाय थादों जे मा जाबाय थादों नुवाब्लाबो खिन्थु खोनाबाय थादों मा जादों स' बे सुबिदाखौ लानानै आंनि आदा सासे सुबोध दैमारि बिथांजों बिथांजों लिरनानै हरबाय जे एट प्रेजेन्ट वी आर जराबाद पुलिस स्टेशन होननानै लिरनानै माने जि नांगौ होननानै बुंफ्लानानै बेखौ लिरनानै थननानै होबाय ओमफ्राय सासे कनस्टेबला होफैबाय इंलिसाव लिरनानै हरदों नायाखिसै थ' बे कागजा मोनफैनाय लोगो लोगो बे बिबागिना बे जन्सदानि बाजैनो फन खालामना खिन्थाहरबाय जे आदानि हेन्ड राइटिंजों बिदि कागज मोनसे फैदों स' बिसिया इमिडियेट फैनानै आइडेन्टिफाइ खालामबाय नांगौ थ' अखानायै बे कागजा प्रेसाव ओंखारजोब्बाय बे एनभेलप जेरावहाय आदामोना लिरना हरनाय बे एनभेलपखौनो माने माबायाव फ्रन्ट पेजाव ओंखारजोब्बाय स' थारमाने बिसोरखौ रावबो किडनेप खालामाखै आसाम पुलिसासो किडनेप खालामदों गुबुनखौनो संगठन नङा बे ओंखारबाय स' जोंहा हेभियास कर्पास खालामबाय कर्टआव गभर्नमेन्टनिफ्राय फैनानै बै समनि डिजिपिआ फैनानै बुंनो गोनां जाबाय हाजिर जाबाय ओमफ्राय कनफेस खालामफैबाय नंगौ जोंनि आखायाव किडनेप नङा खिन्थु एरेस्ट खालामदों स' ए खालि एनाउन्स खालामबाय एरेस्ट खालामदोंबाथ' 24 आवार्सनि गेजेराव कर्टआव प्रडिउस खालामथारनांगौ बेनिफ्राय आन्दारथा एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै फोसावबाय स' थाबाय स' 53 days 53 सान आं पुलिस कास्टडियाव दं नैबेयाव 10 दिननि उनाव जेब्ला हेभियास कर्पास खालामबाय बुंनो गोनां जाबाय जे जोंनि आखायाव दङ होमब्लाना फेमिलि मेम्बार्सखौ लोगो हमनो होबाय आंखौ जालुकबारि थानाव लाबोदों गुबुन थानाव लांनानै जोंनि फेमिलि मेम्बार्सफोरखौ आंखौ आदा गिदिरा
लोगो हमफैदों आं बेयावसो ओइखालिसो मिन्थिबाय जे थानायाव दङ जे नङा आंनि आदा सासे लांबावदों जों आंनि आदाखौ लांदों कारण आंखौ टटली सेपारेटै दोननाय बिसोरखौ खिन्थु दाबसेयाव ज' दोनदों बेवहाय बिसोर मिन्थिदों खिन्थु बिसोरबो मिन्थियामोन जे एगराकि महिला होनबाय थादों सोरखौ लांदों मिन्थिया खिन्थु ओइखालि बिसोरबो मिन्थिबाय ओमफ्राय आंबो मिन्थिबाय बेनि उनावहाय आरो बे सुहासिनी गेस्ट हाउसआव पुलिस रिमान्डआव दोनबावबाय कास्टडियाव सो टोटल 53 डेज पुलिस कास्टडियाव दोननायनि उनाव जेलाव हरबाय टोटल आं 6 months 1 week जेलाव थादों बेनिफ्राय बे केसा 11 years सोलिबाय आंनि पासपोर्टफोरखौ माने जब्द खालामजोब्बाय ओमफ्राय आं 9 years फरेन कान्ट्रिफ्राव आं खुनु कन्ट्रिफ्राव थांनो मोनाखिसै ओमफ्राय आफ्टर 11 years कर्टआव जुजिनानै 11 बोसोरनि उनाव 2004 नि 31 जुलाइआव माने भार्डिक्ट होबाय ओमफ्राय एक्विटेड माने जेबो दाय मोनाखिसै बेफोराव आंहा साख्रियाबो बहुत इम्पेक्ट जादों रेगुलाराइज जायाखै कनफार्म जायाखै केसनि बाथ्राया फैबाय थायो जेब्ला माने कनफार्मेशननि थाखाय पुलिस भेरिफिकेशन रिपर्ट फैयो मोजां रिपर्ट फैया साफार खालामदों गोबां स' बाट आं सानो जे बे आंनि थाखाय मोनसे केपिटेल मूलधन जे माने बै जोंनि खैफोदमोन गभर्नमेन्टआ आंखौ माने इनडाइरेक्टलि मदद खालामनाय बायदिसो आं मोनो जे आं बिनि उनाव बांसिन माने गोख्रों जादों बेनिफ्राय स्ट्रंसिन जानो हाबाय गोबां एक्सपिरियेन्स मोनबाय आरो जुजिनो थाखाय गावनि मानसिनि थाखाय जुजिनो आर्मि पुलिसनि एगेन्स्टआव बिसोरनि इनाय आखुनि एगेन्स्टआव जुजिनो आं खाबु माबा गोहो मोनसिननाय बादि मोनो नोंथाङा जे जोंनि गोलाव सम माने जेलनि एक्सपिरियेन्स आरो बे किडनेप खालामजानायनि गेजेरजों जादों नोंथाङा आथिखालाव हाथियार लानानै जुजिबाय थानाय बर' हादोरनि थाखाय एनडिपिनि चेयारमेन रन्जन दैमारिनि असे बिनानाव आरो बै बिथाखौनो लानानै नोंथांखौहाय किडनेप खालामबाय दा नोंथाङा बे जेनाखि रन्जन दैमारिनि दैदेननायावहाय आन्दलन जाबाय थादों सोमावसारनाय जाबाय थादों आलादा बर'लेण्डनि थाखाय दा बेहाय नोंथांनि इनभल्भमेन्टआ माबायदि आं जास्ट बे मोनसे खोथाखौ क्लियार खालामनो लुगैयो जे आंखौ मानो किडनेप खालामनाय एनडिएफबिआ बे समावहाय आसामनि गिबि मन्थ्रिनि फिसाला बलिन बरदলৈखौ किडनेप खालामदोंमोन स' बेखौ सोख'नो थाखाय बै समावनो स' बेनि उल्थायै जेनेबा न'नि मानसिखौ जुदि लाङो होमब्ला बिसोर हगारना होगोन होननानैहाय हयथ' बेबादिहाय बेबादि टेक्टिक्सआवहाय बेबादिहाय सिगिनो थाखाय जोंहा न'नि मानसि लानानै थांबाय खिन्थु जों उनाव फैनानै नुफैदों डिआर नाब्लानि स्टेटमेन्टफोरखौ जे जों मालाबानो हारिनि थाखाय न'नि माया मुज अननाय बेफोर गासैखौबो नागारनानै फैखानाय बेवहाय न'नि मानसि लाङोना बुथारोना गावथारो बेखौ जोंहा बुंनांगोन बिनि थाखाय जों जोंनि माबानिफ्राय गोथ्रोदा होनलायनाय आं उनाव स्टेटमेन्ट नुफैदों ओंखारखांनानै स' बे खामानि मावाखिसै जायनि थाखाय उनाव जोंखौ केस होनानै जेलाव होनानै हगारनो गोनां जाबाय ओमफ्राय उनावथ' एक्विटआनो जाबाय फुरा केसनिफ्राय बि एबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिथांमोननि जा हाथियारनि सोमावसारनाय जों डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन जों हाथियार लानानै सोमावसारनायखौ बिथांमोननि आदब खायदाखौ जोङो मदद खालामाब्लाबो बेखौ आं बुंनांगोन जे बिथांमोननि जिथु थांखि बे थांखिया जाबाय बर' हारिखौ उदां खालामनाय बर' हारिनि मोनथायखौ होनाय बर' हारिनि राजखान्थियारि जेंनाखौ सुफुंनाय बर'फोरनो राजखान्थियारि रांखान्थियारि समाजखान्थि सोलोंथाइ बा हारिमु गासैबो बिथिङाव जि मोनथाय मोननांगौ बेखौ मोनथाय होनानै जौगाहोनाय बे थांखिजों नांनाय बे थांखिखौ जोङो जेब्लाबो मदद होयो आरो जों बेखौ अनसायो खिन्थु आदब खायदाया बिथांमोननि बाथ्रा दा बाथ्राया जाबाय जे बिथांमोना जेब्ला मुभमेन्ट खालामफुदोंमोन बिनि सिगाङावबो आं दहाय बुंनाय बादि गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन संगठननि बेनारावहाय जेब्ला मुभमेन्टफोर जायो सोमावसारनायफोर जायो संग्राम जायो अब्लानो बर' हारिया
माने कमन मानसिया रायजो राजाया गोबां भुगिनो गोनां जादों आरो बे भुगिनो गोनां जानायाव जों गसंथानाया हयतो खेंसालियाहै जे बे समाव जोङो बे माबाखौहाय मदद होनाय आरो आं बुंखादों जे जों बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जायफ्रा मावो बेयाव जों जेब्लाबो दङ जों आदब खायदानि बाथ्राया आलादा जों बिथांमोननि संगठननि जों बाहागो नङा बे आलादा किन्तु बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जायफ्रा ओंखारदों जों जेब्लाबो मदद होदों बिथांमोननि जों बेरेखा नङा दा सिगांनि समफ्राव जोंहा बेबायदि जेबो इनभल्भमेन्ट गैयामोन एक्सेप्ट बर' हारिखौ सांग्रांथि खालामनो नाजानाय लोगोसे अलखद समाव लोगोआव गसंनाय जों बै समावहाय सोरबा BLT नि मुङाव आर्मिजों गावथारजाब्लाबो जों बिनि न'खरावबो थाङो BLT बेयाव खामानि मावनाय सेंग्राफोरनि गामियाव आर्मिया रेप खालामजाब्लाबो जों थांनानै नाहैयो जोंहा गोबां बेबादि बिदिन्थिफोर दं बा NDF नि मुङाव गावथारजाब्लाबो जों थाङो एज ए बर' जों जेरावबो थाङो किन्तु उनावहाय जेब्ला पीस प्रसेसनि बाथ्रा फैबाय बेयाव किन्तु फुल्लि इनभल्भ जादों आनखि जायफ्रा आदाया जेब्ला बांलादेशनिफ्राय हमजानानै बेयाव लाबोजायो बेनि उनावहाय सोरखारा सिङाव सिं सावरायबाय पीस प्रसेसनि थाखाय जे गासैखौबो दोनथ'नानै सावरायनानै बर'नि समस्याखौ समाधान खालामनोसै होननानै सोरखारा जेब्ला प्रप'जाल होबाय बिथांमोना एक्सेप्ट खालामबाय खालामनायनि उनावबो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव बिथांमोननि मावथिफ्रा दङ मेसेजफ्रा सौहैस'आ मा जाहैगोन माबायदि सावरायनो नागिरदों मा लेभेलाव सावरायनो नागिरदों मा जागोन बेबायदि गोनो गोथो जानाय समफ्रावहाय आसाम सोरखारा आं दा बाहायनायखौनो होननांगोन जोंखौ गोबां बाहायदों आं पार्सनेलि अरुणाचल बर्डार सिङाव भुटान बर्डार सिङाव मिज'राम स्टेट सिंफ्राव थांनानै बिथांमोननि मानसिफोरखौ लोगो हमदों बेफोर लोगो हमनायखौ सोरखाराबो सुबिदा खालामनानै होदों आर्मि सार्मि बहाबा हयतो सानथामनि थाखाय दैखांना होयो जाहाथे जों थांना मेसेजखौ होनो हायो बेनिफ्राय रायज्लायनो हायो बिदि गोबां जायगायाव जों थांनांदों बिसनि सिजफायार लाइजाम पर्यन्त जों रोगानांदों स' फुल्लि इनभल्भ जादों आरो बे इनभल्भमेन्टआ फर द ग्रेटार इन्टारेस्ट अफ आवर कमिउनिटि जोंनि समाजनि देरहासारनायनि थाखाय जोंनि समाजनि गेदेर सार्थनि थाखाय आरो गोजोनजों लोगोसे जोंनि बर' हारिनि राजखान्थियारि समस्याखौ समाधान खालामनो हानायनि थांखिजों जों जेसेबां हायो मदद खालामदों आरो बेबायदिहाय फुल्लि दासिम जों इनभल्भ जानानै दङ पीस प्रसेसआव रन्जन दैमारिया जेब्ला जेलाव थाबाय बै समनिफ्राय बांसिनै नोंथाङा इनभल्भमेन्ट जादों जाहैबाय बेनिफ्राय जेब्लानाखि रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दंमोन बै बिथांखौ बख'फिननांगौनि दायित्व बे नोंथांनावनो गोलैबाय थिग आंनियाव थिग नङा किन्तु गोबां प्रसेस थायो बे प्रसेसखौ सोरबाया मावनांगौ जायो बेयाव अफकर्स आं बे प्रसेसआव इनभल्भ जादों ओमफ्राय बर' वुमेन जास्टिस फराम हिसाबैबो जोङो सांगठनिक भाबैबो इनभल्भ जादों आरो आं पार्सनेलि गभर्नमेन्टनि मानसिफ्राबो इन्टारलकिटरब्लाबो बा स्टेटनिफ्रायब्लाबो सावरायनो लिङो माखासे मेसेज केरि खालामनो गोनां जायो थ' बेफोराव अफकर्स आं गोबां এইবাৰ আমি চাকৰি নোহোৱা ঘৰৰ ল'ৰা ছোৱালীক 10 নম্বৰ পৰীক্ষাত এক্সট্ৰা কৈ দিম যাতে চাকৰি নোহোৱা ঘৰত ল'ৰা ছোৱালীয়ে চাকৰি পাব পাৰে